हामबाय साबो होनाय सिनि तिपासानि पार्मानेंट सल्यूशन गेरा तिपालेन अबेसिङाव बुबागरा सोंनो चाबै तंग तंग थांजा खायो के साबस जे आबो केबांनानि फायनाय जत तिपासा जतन तिनि नखजाक और पार्टी ब अमाय पार्टी खायो ने आसु तंग तिपासा द थांजा नासिगि ब फायका बुबागा नासिगि फायका इनके अन्ते माना खायने तो करे के लुकुरक जेबे नखरे अजा लामा लाहार कासम जागा फायका बुरै चराय चराय जादा परि तंनाय स्टुडेन्ट बयनो फायका किन्तु आबो नाहामुं एकटनो सिनि पार्मानेंट सल्यूशन गेरा तिपालेन बाय बुबागानो नासिगि गा बागिनो और जत फायि मानजन नां बेलाय हामाय मारु और सिमिया जत सिनि जत तिपासरनो हामाय मारु नरक जाजे एरियाव हाके बन्न लामा कासुई बा पिकेटिंग नखरि अ बन्नि बागै नखमा बागै इनके हागन थांसर के तंगै फुनुकेसे सिनि खरां खनावै सिनि दाबिनो नानै कमा हाय दाबि सिनि पार्मानेंट सल्यूशन नंगै जात पार्मानेंट सल्यूशन ना एकटा लामा गेरा तिपालेन आबैनो सोंथिनि लाहार कासि मातन हामबाय बाक्सा तिब्रासा नेता साइटंग ता खना अमा का बन खायमानि एडिसि एरिया सिमिता बागै खलाय आबन बागै सारा तिब्रा तांगै खाया अमा बीजेपी रक बाय साखलाय जागैसे बरगनि कक बायसे खलाय केना हनै बाक्सा नेता रक आबन पै ताम सानामु जे बरक सानाय रकनो सानामु चंगो नों एडिसि एरिया या नों सारा त्रिपुरा राज्य बन खाय फुनुक दि किन्तु इसुनो तै ताम इसु तै नों खायने खाय देसि तिनि सिं एडिसि एरिया तै खायका सिनि बर रकनो एडिसि एरिया बन खायके एडिसि एरिया बन खायकेनो मीन्स मने वानसुक दि सारा त्रिपुरा जनो बन एडिसि एरिया तै गाड़ी चलिया बरक थायंगा के ओ नन एडिसि तंगनाय रक बाहायके चलिना बा बन अटोमेटिक बन गे तिनि बिसां नुका बिसिबाग दुकान बन हंके बरक शुधु निजिनि राजनीतिक फायजेनि बागै निजि साकसा हामग्रानि बागै निजि साकसाक राजनीतिको तेब कुसुक काना बागै सिसे बरक किन्तु अ बिपानो खाय सिनि मानथाय मानानि आबनो बरक केना नांजो गायसि माने तिबासा हामग्रा बरक मुसुंया तिबासा हामग्रानि खाके बंनि साकनि सुबिदा केब्रै थांना हाय मा दङ बरक गायसि आरो बंना साना मुसुंग जारामते सानाय रक तिनि सिनि पार्मानेंट सल्यूशन माके सोंजारा मुभमेन्ट खाय बनसिमि हामग्रानि गलाक नों जे आबनो शुधु राजनीतिक सिनि सुबिदा बागै सोंनो केबांनाय जे प्रेस कन्फरेन्स खानि रक निनिबो सुबिदा नाय आबो ब वानसुगिया के निनिबो सुबिदा नाय आबो नों वानसुक दि आबागिनो सावजे सिनि थानचो चबो फादि जारा अ थानचा चबो फायको नरबा अननि मासमुसु थांगै अ कक साइ दंके फारि अ जागाव बुबागारा जतन न कबागि नाहारो आइसि बुबागारा कोन समय थानि निनिया बुबागारा ताव जे बरफ खानाय बन कबागि नाहारो बन कबाग नाहारिनो कोन एकटा पोजिशन सनामि रहाइसि महारासिमि चाबो सनामनो सिनि बुबागारा आबाने साव थानचाने केबांना बागै जेसपानो खायना दि सिनाव थानजा सबाय मागलाक तांगै अ थानचाने तैदुलाय सिनि बुबागारा के बुबागारा तैदुना बागैनो अ थानजाना सबाय मागलाक जत छात्र समाज सिकरा समाज बुरै दलक जन थानचा खायि महाराज लगरि तंग सिनि पार्मानेंट सल्यूशन मानबागै हामबाय इनि बजागा कासु जाकामो अब अंकेत सिनि 17 नंगुलागाति विधानसभा अब देवान बाजार काहुजाक तंग अ लामांका आगतला तो उदयपुर लामा हामबाय।